थांनाय इउपिपिएल सरकाराव जेबो मोननो हायाखैमोन लामा सामा दा जोंनि हाग्रामा सार फैनाय लोगो लोगो हाग्रामा सारनि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो लामाबो मोननो हाबाय ओमफ्राय जोङो गासिबो जिनिसखौनो जों मोनफुंनो हाबाय बेनि थाखायनो जोङो हाग्रामा सारखौ जोङो रोजा रोजा साबायखर होयो आरो जोंनि प्रकाश सारखौबो जोङो रोजा रोजा साबायखर होयो। दिनैहाय जोंनि दतमानि मानाव गेदेर EM बिथाङा जोंनि बे एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंखौ दिनै लुनो थाखाय बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसननानै बेखेवलांबाय जोंनो 1 कौटि हरदों बिथाङा बे जायगानि BP पार्टी वार्कारफ्रा बिथांमोनहा बिथांजों रायलायनानै जोंनि अभाब अभियोगखौ मिथिनानै बिथांमोनहा गावसोरनो फैनानै जोंनो बेखौ माने होलांबाय। दिनै रबिबारावसो लानायनि खार'ना जोंहा दा मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखा जागासिनो दं बेखायनो दिनै रबिबारावहाय जोङो बे हाबाफारिखौ लानो बाध्य जादों आरो दा जों बिराद गोजोननाय मोन्दों स्कुल कमिटिनिफ्राय जों फोरोंगिरि स्टाफनिफ्राय आरो फरायसाफ्राबो बिराद गोजोननाय मोन्दों। इयुनाव बिथाङा जोंनो खोथा होबावदों जोंनि माखासे अभाब अभियोगखौ आरो हानायखिनिखौ सुंबावगोन होननानै मिजिंथिदों आरो जोङो बेखौ मिजिंथिनानै थाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय जोंनि नैबे दा रिपर्टारफोरनिसिम थांनाय इउपिपिएल सरकाराव जेबो मोननो हायाखैमोन लामा सामा दा जोंनि हाग्रामा सार फैनाय लोगो लोगो हाग्रामा सारनि सरकार फैनाय लोगो लोगो जोङो लामाबो मोननो हाबाय ओमफ्राय जोङो गासिबो जिनिसखौनो जों मोनफुंनो हाबाय बेनि थाखायनो जोङो हाग्रामा सारखौ जोङो रोजा रोजा साबायखर होयो आरो जोंनि प्रकाश सारखौबो जोङो रोजा रोजा साबायखर होयो। जोंहा हाग्रामा सारा जेरै गाव खोथा होदों बेबायदिनो सारा मावो बेनि थाखायनो जोङो हाग्रामा सार आरो जोंनि प्रकाश सारमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर होनो सानो। फैगोन इलेक्सनावबो जों सारमोननि सायाव जोङो गोबां जिनिसखौनो जों मोनगोन होननानै जों मिजिंथियो आरो सारमोनहा जेरै खोथा होयो बेबायदिनो मावो बेनि थाखायनो जोङो फैगोन इलेक्सनावबो ज'यै जों ओंखारनानै सारजोंनो जोङो खामानि मावगोन होननानै जोङो ज'यैनो दं आरो बेबायदिनो खामानि मावगोन होननानै जों मिजिंथिनानै दङ। थांनाय बे इउपिपिएल सरकारा बेखौ जेबो माबा खालामाखैमोन जोंनि दा BPF सरकारा जानायनि लोगो लोगोनो 3 दान जानायनि लोगो लोगोनो जोंना दा EM सारा हाग्रामा सारा बेखौ माबा खालामनानै होबाय। दा इउपिपिएलनि सरकारनि दिनावथ' बेबादि होनायानो गैयामोन बिसोरो खालि बुंदोंल' खुगाल' बुंदों खिन्थु खामानिखौ मावाखैमोन। जोंनि BPF सरकारा दा 3 दान जानायनि लोगो लोगोनो बेखौ मावबाय आरो EM साराबो प्रकाश सारा दा बेखौ होनायनि थाखाय जों जोबोद साबायखर बावबाय। गामिनि जानानै आं बेखौनो सारनिसिम साबायखर बावबाय।